खुलुमबाय। आंनि मुङा थरायना सुदेम बर'। आं सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बेलस्रि आनसलिकनि गामि जौगापुर दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आरो लाइमोन आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ आर'ज खन्नाय बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लादों। ख दिंखनाव आं खननो लानाय आर'ज मेथाइयानो जादों बिबार लायै लायै। बेयो बे खलबा बिबार बावनायनिफ्राय। बेखौ लिरदों कमल कुमार बसुमतारी। बिबार लायै लायै आर'ज गाबबाय गसाइ बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय। बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय। बिबार लायै लायै आर'ज गाबबाय गसाइ बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय। बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय। बे संसारा नोंनि माया आफा, बे मुलुगा नोंनि दानाय। बे संसारा नोंनि माया आफा, बे मुलुगा नोंनि दानाय। मानसि महर लानानै अननाय माला लानानै नुजाफै नों गसाइ जोंनि गेजेराव आफा, जोंनि गेजेराव। मानसि महर लानानै अननाय माला लानानै नुजाफै नों गसाइ जोंनि गेजेराव आफा, जोंनि गेजेराव। सान महर जानानै सोरां महर लानानै जोंखौ लांफैदो आफा नोंनि खाथियाव आफा, नोंनि खाथियाव। सान महर जानानै सोरां महर जानानै जोंखौ लांफैदो आफा नोंनि खाथियाव आफा, नोंनि खाथियाव। बिबार लायै लायै आर'ज गाबबाय गसाइ बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय। बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय। बिबार लायै लायै आर'ज गाबबाय गसाइ बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय। बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय। सानसना मोना नोंनि गेलेनाय आफा मिथिसहाया नोंनि सोरजिनाय। सानसना मोना नोंनि गेलेनाय आफा मिथिसहाया नोंनि सोरजिनाय। बारहुंखा
खाजानानै सारन्थाइ गावनानै दुखु दाहोसै गसाइ जोंनि संसाराव आफा जोंनि संसाराव बारहुंखा जानानै सारन्थाइ गावनानै दुखु दाहोसै गसाइ जोंनि संसाराव आफा जोंनि संसाराव मोसा मुफुर जानानै बेराम महर लानानै दा फैसै नों गसाइ जोंनि खाथियाव आफा जोंनि खाथियाव मोसा मुफुर जानानै बेराम महर लानानै दा फैसै नों गसाइ जोंनि खाथियाव आफा जोंनि खाथियाव बिबार लायै लायै आरज गाबबाय गसाइ बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय बिबार लायै लायै आरज गाबबाय गसाइ बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय आफा बोराइ बाथौ